हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। गौतम नार्जारिया अल आसाम रेसलिं बादायलायनायाव गल्ड मेडेल देरहानो हादों। नंगौ, सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बालिपारा हालामनि महेश्वर गामिनि बिफा प्रदीप नार्जारि आरो बिमा भबानी नार्जारिनि आंगो फिसाज्ला गौतम नार्जारिया थांनाय 20 अक्ट'बर 2024 खालाराव गुवाहाटीनि नेहरू स्टेडियामाव खुंजानाय अल आसाम रेसलिं बादायलायनायाव गल्ड मेडेल देरहानो हादों। आथिखालाव बर' हारिनि लाइमोनफोरा गासैबो बिथिङावनो फावसायनानै थायाखै। मख'नो गोनांदि आथिखालाव बर' हारिनि लाइमोनफोरा फरायनाय, गेलेनाय, फेशन श', रेसलिं, बक्सिं बायदि बिथिङाव गोजौ फारसे दावगालांगासिनो थानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। थिग बेबादिनो गुवाहाटीनि नेहरू स्टेडियामाव थांनाय 20 अक्ट'बराव खुंजानाय अल आसाम रेसलिं बादायलायनायाव गौतम नार्जारिया गल्ड मेडेल देरहानो हानानै बालिपारा ओनसोलजों लोगोसे दुलाराय आसाम नाङैनो बर' हारिनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हादों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, फुल टिंकी पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।